La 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 la. Ê Sona, न' लिरदो सना ओं लिरदों र' सना आंनि गोरबोनि सना आब'आ लिरनो होदों दे होनबालाय सना लिरबाय था दा दसे उनाव हुलु हुलु खालामबाय थागोन रांखिनि दाउ बिमाया अबावबा थांनो नागिरदों र' मार चान्स मोनखागोन दिनै आयौ नोंमारगौ सना फिथर आंनि गोरबोनि सना ओं सना माइनाव आंनि हिरा ओइ खोनादोंना दाब्लि उसुन्दाखौ लिरखांबा अनला खारैजों दाउ बेदरखौ संना दोन दे जागोन दे आब' हाव नोंहा माथो अबावबा थांनो नागिरदोंमोननो मा थांनो जाथ'वाखै नामा मालै आं अबावबा थांनो नागिरदों नोंहासो माथो थान जागासिनो मानो हा थाय जाम्बिलाय ओरैनो सोंदों आरोलै ओरैनोबो सोंनो मोना नामा नङा आमखाराम आजिखालि नोङो आंखौ खोब अबावबा थांनो होबाय थाग्रा जादों ओइ रानि साहेबा थांनो थां अबाव थांनो थांबाय था सानफ्रोमबो सन्थेगल' खालामबाय थायो आंखौ मा बुंदों नोङो है बादो जेबो बुङाखै आङो नङा मा बुंदोंमोन हा है जेबो बुङाखैलै थांदो सन्थेग नङा सन्थेग आङो नोंखौ सन्थेग खालामो बेफोरदि नोंसोरनि गेजेराव सोलिगासिनो आं गासैखौबो मिथिखायो ओइ आब' नोङो आंखौ जेबो बुंनाङा दे नङाबा आङो नोंसानिफ्राय ओंखारलांगोन नोङो नङा खांखिनि आंनो नोंखौ दानो बे न'खरनिफ्राय होखारहरगोन मानो होखारनांगौ जाखो बेखौलाय ओइ नायाखै मानो बालन्दाखौ ओइ सोरखौ बालन्दा बुंनो फैदों नोङो हा है नोंजों रायज्लायनायानो बेखारलै ओइ आङो दसे दखानाव थांना फैनि नोङो दसे न'खौ नायथ' आरो नोंसा आफाखौबो दसे नोजोर होबाय थाथ' आङो नोंनि सायाव फोथायनानै गारलांनो नागिरदों जुदि मायबा मोनसे गड़बड़ जायोना नोंखौ गारा आङो जागोन दे आयै जागोन मानो एफा टेनसन लादों आं थानायावनो दे होनबा थांसै आङो दे होनबालाय आयै थांदो आयै आंखौ डिउटि होनायनि थाखाय मिथाइ लाबो दे बावगारनाङा नै मायबानिसो मिथाइ लाबोगोन नोंसोरनो माया सना नोंनि हिन्जावा मा एसेबां रांखिनि आरो मा एसेबां बाथ्रा खोनासंहोनो हागौ ओंलै सना बेनिखायथ' आं आंनि हिन्जावखौ मोजां मोना आं नोंखौसो मोजां मोनो ओइ गोजानाव था हाय असभ्य गथ' साला सोरबा बिब्दि बुङो नामा मोजाङै बुंनो हाया नामा मायबासो रुवाथिसो बियो आंनि आइ नङा मोजाङै बुंनो थेवब्लाबोथ' मानसि ना मानसि होनब्ला मानसिबालाय मानसि रखम थाना बिदि सुम्फुक रखम सिथाबलायनो जेबो दरखार गैयाना है फिसा खर'सो गिदिंदोंमोननो बे सेरानिया इस आङो एसेबांबो गथ' गोरलै नङा दे आङो थगायजानो थांदो बेनिफ्राय फरायहैथां नोङो चान्स नागिरदों आसोला थारमाने मा होनबासो नोंसोर सानैबो हुलु गुलु खालामनो हागोन ना नो बेनिखायसो आंखौ बेनिफ्राय थांनो होदों नोङो ओइ फिसा बिब्दि बुंनाङा आं नोंनि बिफासो नो फिसा बेखौ लां आरो अबावबा बेरायहैथां मा बेलाय है थाइबायावनो सोरबा बेरायहैनो हागोन नामा सोर फाग्लाया बुंनाय नोंखौलाय थाइबायाव आजिखालि मोजां चक्लेट गरसेखौनो मोनजाया होनबा 10 थाखाखौनो लां अबाव बेरायहैथां हाब भिखारि सानना लादों नामा नोङो आंखौ नोंनि 10 थाखा नोंनो ला खोब 10 थाखायाव बेरायनो थांनो होग्रा आजिखालि 10 थाखायाव गांसेल' बिस्कुट मोनो दे होनबा बुं फिसा बुं मा नांगौ बुं जि बियो बेखौनो होगोन आं नोंनो ए नंगौ नामा आफा होनबालाय बारा नाङा दे आंनो गंसे 500नि बुलेट बायना होबानो जागोन दे आफा दे बुंदो होनो हागोन हाया आंनो फिसा होनो हागोन मानो हायाखै आयौ नोंमारगौ नामालै आफा 500नि बुलेट मोनमारसिगोन होनबा आङो मानसिफोरखौ फुरा लेभेल देखायनानै फुरा सिगाङाव सलायना थांना खोन्थिगोन आरो बेलेग गारिफोरखौ आङो रावखौबो सिगाङाव जानो होखाया आं फुरा सिगाङाव जानानै सलायखागोन आंजों रावबो हाखानाय नङा दे जागोन दे फिसा सलायनो हागोन दे थांदो दानिया बेरायनो माखौथ' नायबाय थागौ आङो बायना होगोन होनदोंना होखागोन आङो नों नायबाय था मालाथ' बायना होगोन नों आंनो खिन्थु दायो नङाबा गाबोन फुङावनो नांथारगोन दे आं जेबो मिन्थिया जागोन दे फिसा मानो टेनसन लादों नोङो होगोन बुंदो ना होथारगोन आङो दे होनबालाय थांसै आङो नै कुकुर गथ' बुलेट नङा मायबा होगोन आं नोंनो ओइ बाद होसना बेफोर बाथ्राखौ मा खारै फै बिदि चान्स मोननाय नंला आरो सानसेबो
फै सना फै सना आं नोंखौ मार मोजां मोनखायो सना I love you सना आंबो नोंखौ मार मोजां मोनखायो सना I love you सना आङो नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो सना नोंनि गुंग्रायखौबो नोंनि गुंखेखौबो जानो हागोन आं सना आयौ नै नोंहालायनो माथा गरम हिनजावा फैसानि बेगखौनो बावगारबोबायहाय न'आवनो बालनि थै दालाय माला मोनहैगोनलै एफा गोदान मोनफैबायमोन थै ओइ नोङो एफा दसेनो मोनफैबाय नोङो सैमा बुन्दा बुन्दिफोर नोंसोरो बिफोरखौसो खालामबाय थादोंमोन हा थारमानेके ओरैबायदि खां दरजाखौबो मारिलायाखैलै बाप रे बाप ओरैबायदिना नोंसोर सानैया र' नोंसोर सानैखौ गारा आं दिनै दै बाला